दा सुखांनानै नैबो सुदो दे जागोन नै जोंना बाबुआ फैसा बिहरदों मबाइल गोदान लायोनो हा हस्टेलाव मबाइल गेलेयोना फरायो बेलाय मास जोस्लाबनो हायै फैसा बिहरो फैसाया कि बिफाङाव रज'यो नामा हाब मास्टार जालायनानै फिसाला सासेनि खरसाखौनो गिबाय नोङो आयै खाजि जानो दा जागोन फिसा मा जालायखो मानो गाबदों नङा बाजै खाजा जानो गाबनायानो न' लांफै न' बे जा आरो गाबोननिफ्राय दाफैफा नोङो नै अनारि नों गाबोननिफ्राय फिसालाखौ दालाबोफा नोंना खामानि मावनाया जाया दे बाजै आर बांद्राय लाबोबाय थायोबा नोंनि बेथनखौ दानगोन आं थांसै बाजै दिनैबो जौ लोंनानै जुवा गेलेनानैसो फैलायबाय बियो न'आ मा जालांदों बेखौथ' नायनो रोंला नों सिरिथा हिनजावनि फिसा हिनजाव जानानै था नङाब्ला मुस्किल दं मा खालामनो नोंलाय सामफ्रामबो जौ लोंनो जुवा गेलेनो न'आव दावराव खालामनो रोंसिगौ नोङो औ मा खालामनो नोंलाय नों आंनि बिसिबाय दाखल बिदि मिथिबाय हो आइदै आंखौ हगार आयै ओंखाम उखैबाय
जेबो जानो गैया फिसा। मैया नोमफाया माइरं बायनो फैसा लांनायखौ जौ आरो जुवायावसो गारबोजोबदों। मोनायाव जागासेल'मोन। आरो नोंनि फिसालाखौ लाबोबावलायबाय। दे थुरसि लथाफ्रा बाहेरायावनो दोनदों, आं दखानाव थांनि। दे जागोन। बाबु दिनै मोजाङै था नङाबा आयंआ रायगोन। माथो दुरबल जाखो? जेबो मोनजायाखै नामा? र' आं जाग्रा लायनि न'आव दे। न' बेखौनो जादो दे। जाला खौथिलेगा उनसिथेगा मा फाग्ला मानसि बेलाय, आं जानो दोननाय जाग्राखौ बे गथ'नो होफैबाय। आंहा दा माखौ जाबावनांगौ? नोंहालाय जाखांखाबायना? बे गथ'आ जेबो मोनजायाखैनो बेस्रा, बेखायनो होफैदां। मोनथिखागौ आं, नोंनि गोसोआ फिसानाव नङा बिमानावसो, बेखायनो फिसाखौ बुरखायदों। सि सि मा हामगौ हामगौ खोथा बुङो नोंलाय? नै अनारि, अनारि। मा बाजै? मा नङा, आं जेबो खोनासङा। आं बेफोरखौ नायनो हाया। बे मा बुंखो बाजै? बेथ' आंनि आदा बायदिसो। दिनैनिफ्राय नों जोंनाव फैनांला। हर, बेथनखौ लानानै थांदो। न' बाजै बिदि दा खालामसै, एसे अनदो। नोंनि फिसायादि मा मा जायो बिनि हिसाबखौ सोर लानांगौ? नों जेरै सानदों बिदि नङा। नों सिरि था, मोनथिखागौ आं। नङा, नों दानो ओंखारलां। मादैयाबो नङै बाङै खोथा बुङो।
मादैया बाव मा खालामदों? आदै जालाख' आरो जौ फेनानैसो गोलैनानै दं। बबे जायगायाव? बैयाव बिनुनमोननि न' खाथियाव। आयौ मा जाखो? जालाख' मा जाखो सिखारद'। सिखारद'। मानो एफाराब लोङो नोंलाय? सिखारद' जालाख' सिखारद'।